खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि नोंथांमोना नुनो मोनदों जे गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा UPPLआव जगदान जानाय आरो माब्लाबा नोंथांमोना नुनो मोनदों जे BPF राजखान्थि हान्जायाव जगदान जानाय नोंथांमोना नुनो मोनदों थिग बेबायदिनो BJP राजखान्थि हान्जायाबो बे समाव बिटिआर ओनसोलनि खना खनला जायगाफोराव जगदान होनाय बा जगदान जाहोनाय हाबाफारि बे हाबाफारिया बा हाबाफारिनिफ्राय उन जानानै थायाखै थिग बेबायदिनो जों नुनो मोनदों जे बनरगाव बियाबाव गोबां दैदेनगिरिफोरा बे समाव थामहिनबा रायजो राजाफोरा बे समाव BJP राजखान्थि हान्जायाव जगदान जानायखौ नुनो मोनदों थारैनो रायखांनांगोन दे बे समाव गोबां रायजो राजाफोरानो गुबुन गुबुन गामिनिफ्राय बे समाव BJP राजखान्थि हान्जायाव जगदान जानाय अनजिमा बे अनजिमाखौ नुनो मोनदों थामहिनबा जगदान जानायखौ नुनो मोनदों थिग बेबायदिनो बनरगाव बियाबनि MCLA बिथां राजिब ब्रह्म थामहिनबा राजिब बांगालनि जे न'आव फैनानै गोबां गुबुन गामिनिफ्राय सा बाजिसे BPF नि मददगिरिफोरा बे समाव BJP राजखान्थि हान्जायाव जगदान जानायखौ नुनो मोनदों थारैनो रायखांनांगोन बे समाव गुबुन समाव नोंथांमोना नुनो मोनदों जे UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जानाय नोंथांमोना नुनो मोनदों BPF राजखान्थि हान्जाफोराव जगदान जानायखौ नुनो मोनदों नाथाय बे समाव बिटिआर ओनसोलाव BJP राजखान्थि हान्जायाबो गावनि राजखान्थि दोलोआव जगदान जाहोनाय बे जगदान जाहोनायनि अनजिमा बे अनजिमायाबो थामहिनबा बिथांमोनाबो उन जानानै थायाखै BJP राजखान्थि हान्जायाबो उन जाना थायाखै आरो बेनिनो फोरमान बायदियै दिनै बनरगाव बियाबनि MCLA राजिब बांगालखौ मोजां मोननानै बिथांनि खामानिखौ मोजां मोननानै बे समाव सा बाजिसे BPF राजखान्थि हान्जानि मददगिरिफोरा बे समाव BJP राजखान्थि हान्जायाव जगदान जादों आरो बेनिनो बनरगाव मण्डलनि सिङाव थानाय आवलागुरि गिलागु सिकारगाव आरो बालकमारि गामिनिफ्राय गासै सा बाजिसे मददगिरिफोरा BPF नि मददगिरिफोरा BJP आव जगदान जादों आरो बे समावनो MCLA राजिब बांगाला रायजो राजाफोरनि जे सिबिथाय होनो थाखाय बिथाङा थांखि लादों आरो जाय बिथांनि जे खामानि मावनायखौ मोजां मोननानै बे समाव BPF राजखान्थि हान्जानि मददगिरिफोरा बे समाव CLA राजिब बांगालनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै बे समाव जगदान जानायखौ नुनो मोनदों आरो बे समाव राजिब बांगालजों लोगोसेनो थामहिनबा MCLA राजिब बांगालजों लोगोसे जगदान जानाय बिथांमोना मा फोरमायदों बे समाव नोंथांमोननि गेजेराव होनि गासै 51 जन जादों जाय फुङाव बे 7 जन दा 44 बिथांमोना बनरगाव मण्डलनि सिङाव थानाय गेलागुरि गामिनि रायजो राजा आरो सिकारगाव गामिनि रायजो राजा बिथांमोना दिनैहाय आंखौ मोजां मोननानै बिथांमोना BJP दोलोखौ जगदान होनो होननानै आंजों माला गानफैदों बिनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर होबाय बिथांफ्रा गुबुन बेलेग पार्टिनि गैया गासिबो BPF नि सोद्रोमामोन गोदोबो बिथांमोना आंखौनो भट होनानै खेबनै देरहासार खालामखादों दा बिथांमोना बे आस्लाखौ लानानै गोसोखांनानै बिथांमोना आंजों जयेन जाफैफिनबाय बिसोर जाहैबाय गासिबो BPF नि वार्कारजोंमोन बनगाव मण्डलनि सिङाव थानाय ओनसोलनि रायजो राजाफ्रा नोंथांजोंनो फ्राय फैजोब्बाय नामा फैजोबद्रायाखै फैनायनि लामायाव दङ बांसिनानो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय फैद्रायै नङा बबेबा गामिनिफ्राय फैयैबो दं फैनायबो दं माने रेजेक्टबाय आरोखि साफा सानैयाथ' रेजेक्ट खाजोब्बाय बुंनो थाङोब्ला बांसिनानो आंजों फैबाय होननानै आं बुंनो हायो उननि समावबो फैबावगोन नामा फैगोन मानो फैया जानो दाथ' इलेक्सना गोबाव दंबावो बोसोरसेयानो दंबावो दा उनाव हयथ' मानसिफ्रा माबा साननानै गोसोआव जाहाथे गुलुं गुजुं जाजासिनो आंनावबो फैबावनो हागौ माने गुबुन पार्टिबो दं जाहैबाय जोंनाव बनरगाव मण्डलाव BPFआनो UPPआनो स्ट्रंखा हिसाबै थेवब्लाबो दा BJP हिसाबै आङो लिड लागासिनो दं आरोखि बनरगाव मण्डलाव ब्लकनि सिङाव फैबाय थानाय इलेक्सनाव सारा माबायदि प्रिपारेसन जादों प्रिपारेसनाथ' गेलेनो ओंखारबाय जेब्ला उफायथ' गैया नों प्रिपारेसना आं दानिफ्रायनो रेडिखासै जेरैखि जाया आङो गेलेगोन आरो गेलेनायजों लोगोसे रायजो राजाफ्रा आंनो निस्सय भटखौ होनानै देरहासार खालामगोन आं बेखौ आं आसा दं आरोखि बनरगाव हिसाबै
जोङो माबानानै फैनाय जादों आगोलाव माबा बिपिआव थायोमोन जोङो ओमफ्राय दा बाहाय जोङो गोसो जानानै फैनाय जाबाय आरो औ अरुणाचलफोरखौथ' मोनखायाखै जोङो दासिमबो मोनाखै बेनिखायनो जों बाहाय फैनाय जाबाय आरो मा मिजिंथिदों दा बिपिआव हाबनानै जोङो एसे एनै रेहाय मोनो खोमा होननानै फैनाय जाबाय आरो फिसा फिसौआबो फरायगानाय बायदि जाजोब्बाय नालाय जोंहा ओंखायनो एसे जानाय लोंनायफोर माबाफोर मोनो खोमा होननानै फैनाय जादों।